बेयो आं होननो नागिरदों दिनै गोदो हिटलारा जिहुदिफोरखौ कनसेन्ट्रेशन केम्प बानायनानै बुथारनायफोर बायदि नागिर प्लास्टिकनि न' गिलु बालु गरम खोरखि मोनसेबो गैया बाहाय सोरखौ दोनगोन सिन्था खालामबानो जाबाय नैलाय डाइनिं हल मेस बायदिसिना गासैबो बेबस्था खालामजोबबाय माने बे ओनसोलनि मानसिफोरखौ बिथांमोनहा न' बां सिफायजोबनानै होखारजोबनानै हुथुम हुथाम बाहाय सोनानै दोनगोन दा रायजोनि मानसिफ्रा होनदों बे ओनसोलनि मानसिफ्रा होनदों दा बेखायनो सिन्था खालामदां मैदेर मासे थैदोंनो बेहाय मैदेर मासे दुनियानि डिपार्टमेन्टआ सफैजोबदों बे उल्टापानि सरलपारानिफ्राय क'क्राझारसिम बेसेबांबा गोजान लामानि अबस्था 2 घन्टा 2.5 घन्टा नांगौ सोरबाया जुदि गोर्बोबती जायोबा बे गथ'आ लामायावनो सारि जागोन दा बेनि हेल्थ केयार बेनि हस्पिटालनि बेबस्था खालामदों नामा बिसोरलाय मैदेर मासे थैयोब्ला बिराद हुसियार मै मासे थैयोबा बिराद हुसियार आं बेखौ होनाखै मैदेरखौ जोथोन दाला मैखौ जोथोन दा नोंनि मानसिखौ जोथोन ला बे उल्टापानिनि रायजो राजाखौ जोथोन ला बे सरलपारानि रायजो राजाखौ जोथोन ला कारण नोंथांमोना बिथांमोननि भट लानानै गभर्नमेन्ट दादों मा होनामोन रायजो राजाखौ मा होनामोन बहा थागोन बिसोरलाय दहाय रायजो राजाया बेखौ बुंदों जोङो मानसिसो जोङो जुनार नङा जोंखौ मानो नंगौयै खालामनो नागिरखो जों बहा थागोन मानसिनालाय जोंनो न' नांगौ मानसिनालाय जोंनो हा नांगौ बे पृथिबियाव थानो मोनाबा सोरगोआव लांजोब थिनहरजोबदो जों सोरगोआव बेसेबां दुखु नांथाव बाहाय बोरै थागोन बाहाय बे रायजो राजाफ्रा बाहाय बोरै थागोन दा बेनो बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे हिटलारनि सासन बिजेपिनि डिजाइन इउपिपिनि डिजाइन दिनै प्रमद बिथाङा गलामि RSSआ फैनानै बाहाय सासन खालामफैगोन मा खालामगोन बेहाय मानसिया देरसिना जुनारा देरसिन मानसिया देरसिना हाग्राया देरसिन बेनि सोंलुखौ जेब्ला इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिजेपि गभर्नमेन्टआ फिनगोन अब्ला एन्सारा फैगोन जे नङा जुनाराबो देरसिन नङा मानसिनिख्रुइ हाग्रायाबो देरसिन नङा मानसियानो सबसे श्रेष्ठ दिनै बे मानसियानो इंलेन्डनि लन्डनखौ बानायदों बे मानसियानो आमेरिकानि वाशिंटन निउयर्कखौ बानायदों बे मानसियानो दिल्ली बम्बाइ चेन्नाइ कलकाताखौ बानायदों नैबे ओनसोलखौबो बे मानसियानो बे ओनसोलनि रायजो राजानो बानायदों बेखायनो आङो दिनै खोब दुखु मोननानै रायजो राजा बे ओनसोलनि रायजो राजाखौ नोंथांमोनहा जोंजों गसं बिथांमोनहा बाहाय इलेक्सन खालामनो मोन्थाय गैया 2006नि फरेस्ट डुइलार्स एक्ट मथेबो बिथांमोनहा बाहाय हाग्रा ओनसोलाव थानो मोनो बेनि बेबस्थाखौ बिथांमोनहा खालामनो हानांगौ थेंक इउ